दिनै आङो आंनि न'खरनि जुनारफोरनि भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फाय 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 थेला दोनखायो इयाव बाहेराव। फाय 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 मा खाथि खाथिले नोंखौ लिङाखै आङो। फाय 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 Mino salah, Mino bingri salah. Kupur, tuntuli, tuntuli, dah, re, kupur, kupur, pay, tuntuli, gaza, Mino, muno, pay, muno pay, muno pay, ada, लोगोफोर मानसिनिख्रुइ जुनारफ्रासो आंनिया बेस्ट ना गुफुर मिनु मिनु र र र ओइ अरे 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 र र र र अरे र गुफुर फाय गोजा मिनु टुनटुलि मुनु गुफुर माबा आंनि फेमिलि मेम्बार्सफोर ओइ बुलायनाङा माने अरलायनाङा जाजोब हो गया जों जाबाय गवायाव फैदों जोङो जाबाय सोर फैदों नायनो ना नै गवायाव जों बयबो फैदों गुफुर ना मिनु दाम गोसा जादोरा नोंसोर ना फाय नियाव फाय ओइ नुदों नै जानि सिखारिफोरा बोरमा नागिरदो बाप्पा मुनु गोजा गवायाव फिथा लावदुम सावनायफोर आरो नै बिथाङा फैदो गवायाव मबाइला दैयाव सिरिगोन जाम्बा एकदमै हांसो गुमनो फैदोंलै जोङो गवायाव हनै मा होनना लिंहरलै हांसोखौ फै हांसो बांगाल हांसोफोर फै बोरमा गुमदोलै लोगोफोर
गोजोन बार फैदों बा वाव आरो गुसुयैबाव बरिया बार सिउ सिउ मुनु हाय नोर नै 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 साना हाय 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 होन आरे मा खालामनाय जायो मुनु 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 गुफुर लाजिदा फै लाजिना लाजिनालै हाथर थरसेखौ नायनायनो हाथरसो मिनु खारबो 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 दा मा थांनाय हा आइ लाजिसोदो गोजाया मिनु खारबो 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 आरे आरे मिनु ini biron siraido bima bisa